ओइ जे बारसिनला खारगोन बे दानो लागाव हमदो लान्जायाव लान्जायाव फाग्ला बायदि। मेरला दं। हो? मानै दं, मानै दं आरो। मानै जाहांबाय। बुंगा मासे नैबे फिसा ग्राम जखा जावगासिनो दङ नै। देनजार खुवाखानाय थान्दानो एन्जर जावना लागावसैलाय दा मोनायाव न'आव थाथारनांगौ खुथिनिमोन दङ। बारहरदोलै गैला माथो बोरो। नुखौ दंथारबावसोदां। माथो खुलायनायमोन? थुलुं दंमोन नालाय बबेजों साला। सिख्ला बिजौ सारगासिनो। लागाव बोलो। मल मल जानांगौआ। मल मल जानांगौ दा जावफोरजोब। गाबखौ जावफैदो। दे जावबो बिदिनो। जालालै मेंबाय। मा मेंबाय। अ बुदुआ नै। ओरै मोनसे। बेवहाय उन्दुनो मानसि गैयिनि गदिनाव उन्दुफै। मा थांदों? गिदोंदां कालिदासखौ। कालिदासखौनो कालिदासजों उन्दुग्रासो। सरनो हाबाफिनासै गैलालै। दं। अ। एन्जरा। हजों। सानजाजों। गोदों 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 ल। दालाय जों खेबसे जाबाय। जाना बोरैबा जाजोबखाबायमोन ना मानसियानो। बामबाय थाबा थथ' नायजाखालामोन। बुब्रुआ सेन्टारलै बे स' थांथारबाय। एसे जलाय एसे जलाय खुथिनायबा गोरा। खोनायाखै। गैलालै। होलांबाय। थाबोदों। थाबोदों जावफोरजोब्बाय। फालो। बोरायलाय फाल। केमेरा अन। गिदिरलै। बुन्दारा बुन्दारा। लागाव बारसिन खुन्द्रि जाखा। आलदा सारस्ला। लान्जाखौ नुबाय लान्जाखौ लान्जाखौ औ नै। नुहुर लानजायखौ। हरला जायालै बेजों। हमनो गिबावबायलै। ओ बेंगांगार। मारनोसै नै जंगा। माथो फिसा बैथिं थायो नों खालदा बैथिं थायो। दहाय बे खस्थ' नागिरखांबाय। दहाय बेनोथ' बे मा गिदिरजों फिसाजों जिगाब खेबसे बोखारनाङाथाय। आं बारसिन। खानायखौ जिगाबाव गारहरबावबाय नामा? अरजां होननानै। माबा मोनबाय। फिसा फिसा नङा मोनदोंबाबो। सोब राम जखासो नामा? हैस राम जखासोलै। सासे बिमा थाथारनांगौदां बासायाव। ओइले ओइ मासे बारनबाय। बिफाबो थायो बि बासायाव बिगुर फाल्लाखा। र' बासायाव थाबावगोनदां। खर' हमदो खर' हमदो खर'। लागाव। फिसासो ना। राम जखासो। ओइ, बेनोखा साला। एथ' खुरा बेलाय साला। मासेल' थागोनसै। मासेल'। मगोनलै। ओइ जे। हनै थैयाखै। थोद थोद खारनलाय गाथैजोब्बाय दा। हाला होनखाबाय गाबावगोन। गैलालै। बे जावथार। लानजाय नुसिगोन एबारहाय। आथिंसो होनायखौ आं नुगासिनो। खुरलु नारबाय थानाय। बेजों एक्सट्रा बेजों एक्सट्रा दङ एन्जरा। हनै हनै हनै। ओइलाय हनै। दंमारो। ओइ जे ओइ जे बारसिनला खारगोन बे दानो लागाव हमदो सेरबा। फिसासो नामा? फुवानसोलै बे बेनोथ' खुरो बिगुरा। बे नङालै। फाग्ला मासेयानोथ' खुरो। बिसो फिसा दंलै। उदैयावसो दंदां फिसाया बे उदैयावसो दं नै फिसा दं उदैयाव दं नै फिसा दं। डाक्टार सोबावनो होदि। दांबान्थाल मोनोब्रा एनि नंगौ। बारहरनोसै। बार'न होआलै बे जिगाव हाबाथाय मोननाय नङा। खौ जावलाफैखोलै अरगा। बिरजों मुवा। बेखौ जावला। लागाव र' खारगोन खारगोन खालदा बारसिन रेडि जा। गोबा जावब्रा। राहुल मोना बुरजा बुरजा फानोमोन। बे खरसा बायथ' लायनो थिनदोंमोन बिसोरखौ। दङ फानो मा फारामनि हांसोबा जाजायालै। फाराम नङालै। गामिनि फानफैलाबायोलै फुं फुङाव थांबा मोनो। होथेदोलाय। होथेलाय सिगाङाव थांगोन। फाग्ला जिगाबाव थांबा मा जानांगौ? दांसलिया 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 बुन्दा बोराय दहायनि समान। बेजों ओरै फैखानाय बे लामाया। सोबाय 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 जाबाय। बै फेंखानिखौथ' बैजों समान दहायनिजों। बेबायदि दसे दसे जानो मोनबाथ' मोजां। बै फेंखानिखौ होबावसो लास्ट। थो नङाबा दा बै मानि बै फेंखानाव दंखायो नै। बेबायदि बायदि फसायो। फेंखानाव बे एसेल' माथो फेंखाना। एसेल'सो आं लाबोयै लाबोयै जोब्बाय समाव। जाबाय नै बोरो अलमं मबाइलावसो फिसा फिसा नुयो मासेयावनो सेरबा सेरबाखा नै। बेखालदा मानै थाबावगोन थाबावगोन। फुंखा दं। जाखरलै जाखरलै जाखरलै। थानो हागौ बिदि फुवान थाबा थायो। बिमासो थानांगौमोन। खथम। हे दंदां नंगौ बिदुं गैला। जालाखाना जोब्बाय। हरलाय हर हर। नै 20थासो जाबाय जासिनोसै।